खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं एंड हैप्पी न्यू ईयर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हैप्पी न्यू ईयरनि मुङै गाहाम हामलायथि जासिहरनाय थाबाय लोगोसे ओरै मामि हैप्पी न्यू ईयर नोंना माथो सिखारसारदों दे थैंक यू दे मामि ओइ मामि गाबदोंसोमोन मामिया हैप्पी न्यू ईयरलै मामि दे दा लोगोफोर नोंथांमोनजों एसे हैप्पी न्यू ईयरनि बागै एसे रायज्लायनो होननानै फैदों नोंथांमोनजोंहाय नोंथांमोनाथ' गोबां दिनैहाय रंजागोन दिनैथ' 1 तारिख सोरबाया पिकनिक जाहैबाय सोरबाया गाबोन रंजाहैगोन सोरबाया बेबायदिनो मैया हरनिफ्रायनो हरनि 12टानिफ्रायनो गोबां बमाफोर गावनानैहाय रंजाबाय लोगोसे जेखि धोरोमावनो थाया मानो दिनैहाय बे 1 तारिखखौ मोननायजों लोगोसे नोंथांमोना खुब रंजादों ना लोगोफोर दा रंजा जेबो नङा रंजाखानांगौ गोदान बोसोर सफैनायजों लोगोसे दा बेबायदिनो नोंथांमोननियाव बेबायदिनो शेयार खालामनो सानदों आङो बे 2025 हाबनायजों लोगोसे नोंथाङा गावनि जिबनखौ माबायदि सोलायनो नाजागोन ना लोगोफोर माबायदि चेन्ज खालामनो नागिर सिगां नों 2024आव माबायदिमोन आखल आखुआ आरो दा 2025 हाबनायजों लोगोसे नोंथाङा माबायदि जानो सानदों आरो नोंथाङा सोरबाफोर बिजनेस खालामदोंबा 2024आव नोंथाङा माबायदि बिजनेस खालामदोंमोन नोंथांमोना आरोबाव बिनि साबसिन 3 गुन साबसिन बे 2025आव नाजादो आरो नोंथांमोना इसोरनियावबो भरसा खालामदो इसोरनावबो गथायदो गावनि फिसाखौ गावनि बिहिखौ गावनि जिबनफोरखौहाय बे 2025 हाबनायजों लोगोसे गथायदो नोंथाङा गावनि फिसानि थाखाय इसोरनाव गथायदो जेखि धोरोमाव थाया मानो दिनैहाय गोबां बेबायदिनो गोदान बोसोर फैदों होननानै लोंग्लुं जाग्लुं जानायजों गारि साखावबायनायजों गोबां बेबायदिनो दाब जायगाफ्राव गोबां बेबायदिनो जाब्रबथाय जानानै गावनि जिउफोरखौबो गावनो गाव फोजोबनानै लायो नोंथांमोना बेबायदि दाजाथों दिनैनि दिनाव 2025 हाबनायजों लोगोसे गावखौहाय सोलायनो नाजादो बे 1 तारिख जानायजों लोगोसे नोंथांमोना बयबो चेन्ज जादो आरो न'खरफोरखौ साबसिनाव साबसिन दालांनो नाजादो बेनो नोंथांमोना जेखि धोरोमाव थाया मानो गावबागाव इसोरनाव गथायदो 2025 मोननायजों लोगोसे नोंथांमोना गोदान संसार गोदान न'खर गोदान बिजनेस बेबायदिनो नाजालांदो गावखौहाय नाजायोब्लासो गासैबो खामानिफ्रा जाफुङो बिनि थाखाय नोंथांमोनखौहाय खावलायहरनाय थाबाय बयबो जेन' बे गोदान बोसोरखौ मोजाङै मोजां फालियो जाग्लुंनाय फेग्लुंनायजों नङा लोगोफोर रंजानाया जेरावबो दं नों लोंग्लुंनानै बाइक साखावनानै हैप्पी निउ इयार मानिब्लाबो जाया लोगोफोर नोंनि गोसो जिबनखौ गथायबा हैप्पी निउ इयारनि मुङै गथायबाबो बाहाय गोबां रंजानाय दं आरो बेबायदिनो गथायदों जेखि धोरोमाव थाया मानो रंजा फालि पिकनिक स्पट बायदिसिनायाव थां रंजाहै मोसाहै नाथाय लिमिटनि मोसानांगौ लिमिटनि रंजानांगौ बांद्राय गावखौनो गाब्रायद्रायनो नाङा आरोखि ना लोगोफोर दा जों दिनैहाय जोंनाथ' ख्रिस्टियान धोरोम जाहैबाय नालाय ख्रिस्टियान धोरोमा दिनैहाय गासैबो गिर्जायावहाय गोदान बोसोरनि मुङै गिर्जा जायो इसोरनाव गावखौ गथायो बे गोदान बोसोर सफैनायजों लोगोसे गावनि जिबनफोरखौ गथायो बे 2025आव नों माबायदि जागोन नुसुं खाथि खालानि बिदा फंबायफोरजों माबा मोनसेनि थाखाय बोराबलायना दङब्ला दिनैहाय जों सुद्रायलायगोन बेबायदिनो आरो माबा मोनसेनि थाखाय थाखा फैसा बेबायदिनो थाखाय नायज्लायनो हायि बोराबलायना थानाय मानाय गासैबो दिनैनो मिलायलायनायनि सम लोगोफोर नोंथांमोनाबो गासैबो माबा मोनसे जाहोननि थाखाय बोराबलायदोंबा न' खाथिजों बिदा फंबायजों दिनैनो दानो सोलायदो चेन्ज जादो 2025 हाबनायजों लोगोसे स' लोगोफोर बेनोसै आंनि खावलायनाया बाय बाय